खुलुमबाय टाइम्स नाउ बड'लेण्डनि थिलाव दं आं मनिलाल नार्जारी दिनैहाय सैत्र दाननि जोबथा सान अदेबानि संक्रान्ति सान बे संक्रान्ति सानाव गोबां गामिफोरा मोसौ थुखैनाय बे हाबाफारिखौ लादों आरो बेबायदिनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय निलिबारि सान क्लाबनि बानजायनायाव रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बे फालिथायजों लोगोसे हारिमुआरि हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ जों नुनो मोनदों। बेवहाय गोबां माने रायजो राजाफोरनि हारिमुआरि हान्जा सुरनाय बेयाव जों नुनो मोनदों आरो लोगोसे बर'नि फावखुंग्रि मनिसा मोसाहारि बिथाङाबो बेयाव बेखेवगिरि हिसाबै बेयाव बाहागो लानायखौ जों नुदों। बेयाव जों नुदों गोबां लोब लोब गामिनि रायजो राजा आरो जोंहा हिन्जाव हौवा सेंग्रा सिख्ला बेयाव बर'नि दोरोङारि आसार खान्थि नेमखान्थिफोरनि जे दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोननाय जादों। मा थांखि लानानै एबा मा थांखिजों बिथांमोनहा दिनैनि जे हारिमुआरि हान्जा सुरनाय बे हाबाफारिखौ लादों आरो नैबे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायखौ एबा फालिथायजों बिथांमोना बर' हारियाव मा मेसेज होनो नागिरदों जों बेखौ जोङो मिथिनानै लागोन। बेवहाय खुंफुं आफादनि जोंहा बिबानगिरिफोर दङ, जों मिथिलां बे समाव दिनै जे नोंथांमोनहा 25थि जे रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों, दा बे हाबाफारिनि गेजेरजों बर' हारियाव मा मेसेज होनो नागिरदों? दिनै जोङो निलिबारि सानफ्रामनि बानजायनायाव जे 25थि रंजालि बैसागु रुफाथि मायथाइ फालिनो थांगासिनो दङ। गिबियो दिनैनि बे हान्जा सुरनाय हाबाफारिया जोंनि मोनसे हाबाफारिमोन, बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोंहा इयुन जेनेरेसननि थाखाय जे बैसागु फोरबोआ जोंनि बर'नि मोनसे गिदिरथार सिनायथि फोरबो आरो बे फोरबोखौ जोङो बयबो मान आरो सन्मान जोङो लाखिलायनांगौ। बेखायनो जों उननि जेनेरेसनफोरनि थाखाय जे जोंनि बर' हारिमुवा गोदो बोरै सोलिबोदोंमोन आरो इयुनाव बोरै सोलिलांबाय थागोन बेखौ जोङो नोजोर बोनानै जे दानि दिनाव जे गथ'फोरनि जे थासारि, दानि बे समनि जे मोनसे सम बेवहाय जोङो सोलायहोनाय गुस्लायहोनाय आरो बर' समाजनि मोनसे हारिमुखौ बोरैहाय जों साबसिनै लांनो हायो बेखौ जोङो दिन्थिलांनो थाखाय जों जेब्लायबो नाजाबोबाय थायो। बेखायनो जोंनि गोदोनि हारिमुवा बोरै जायो, दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय बेजोंनो जेरेखम जोंनि खाम सिफुं जथा बेफोरो गोमालांनो हमनो थांबाय। बेखायनो जोङो बे बोथोराव जे बैसागु बोथोराव बेफोरबो जोंनि बर'नि मोनसे दामग्रा आगजुमोन, बेफोरखौ जों दिन्थिनो जोङो नाजादों आरो जोंनि मोनसे हारिमुनि गेजेरजों जोङो मोनसे बे मुलुगावनो मानसिफोरनि मोनसे अनलायनाय आरो गोजोन खौसेथिखौ जों नोजोर बोनानै जेब्लायबो जोङो फैगोन बोसोरफ्राव गावनि थासारियाव थानानै जि दिखिया जि समाव जि दङ बेयाव थानानैनो जे मोनसे मोजां हाबा मावलांनानै खौसेथिखौ जोङो मोनलायलायो बा खौसेथि बेनि हान्जा सुरनाय हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायगोन जे बोसोरफ्रोमबो जे आसाम सरकारा जे मोनसे फोसावनाय 1.5 लाख थाखा रां बे अनसुंथाइखौ होनानै जोंनि मोनसे बैसागु फोरबो फालिनायाव गोबां जोंनो मदद होबोदों। बेखायनो आसाम सरकार गभर्नमेन्टनि जे सोलिनाय बिजेपि सरकारनि जे दिनैनि आसामनि चिफ मिनिस्टार माननीय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो बैसागु आफादनि मासिगिरि जानानै रोजा रोजा साबायखर बावगोन जे इयुनावबो जे बे आसामनिनो बर'निल' नङा आसामनिनो हारिमु फालिनायाव मोनसे नोजोर होबावनानै जे इयुनाव आरोबाव साबसिनै मावलांनायाव जाहाथे जोंनो आरोबाव बेफोर अनसुंथाइखौ आरो बारायलांनानै होबावनानै जे इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय मोनसे हारिमुनि मोजां हाबा मावनो बयखौबो स्कोप होयो। आं बेखौ बे मिडिया नोंथांनि गेजेरजों खावलायगोन आरो बयखौबो गोजोन खौसेथि आरो सुस्थ' देहानि गेजेरजों बयबो गोजोन थासारिजों जोङो फैबाय थानाय बोसोराव मोजाङै जोङो गावनि हाबाफोरखौ मावलांबाय थानो हागोन आरो गोजोन खौसेथि लानो हागोन बेखौ आङो आसा खालामनानैनो आङो नैबे बिबुंथिनि गेजेरजों बयखौबो नोंथांमोन मिडिया पार्सनखौबो आंनि अननाय आरो खुलुमनाय जासिनानै जे बर' हारिमु बर'नि जे कालसार बे अराय सम थाबाय थाथों आरो बयजोंबो अनसायबाय थाथों आं बेखौनो हास्थायनानै दिनैनि बे सैथ्र जोबनायाव दिनैनि जे मोनसे जोंनि सेथि हाबाफारि बे हाबाफारिजों आङो बयखौबो गोजोन आरो थासारि हास्थायनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव आङो दोनथ'नाय नोंथांमोना जे बे रुफाथि मायथाइ फोरबोखौ फालिदों आसलथे सानबेसे आरो बेयाव मा हाबाफारि लानानै फालिनो नागिरदों नोंथांमोना?
जोङो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि साननै जों बे हाबाफारिखौ जों लाबोगासिनो दं दिनै सेथि हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो फैयै फैयै जोंनि सान क्लाबा दिनै 25 बोसोर जाबाय बे 25 बोसोराव जोंनि गामिनि जे मोनसे थासारिया 25 बोसोराव बेसेबांमोन मा रोखोमै खुंबोदोंमोन मोनसे हारिया बोरै दैदेनबोदोंमोन दिनैसिम मा पर्यायाव फैखो बे मोनसे हिसाब किताब जोङो खालामनाय जादों बेनि थाखाय जों मोनसे लाइसि दैबु निजिरा बे लाइसियाव जोङो सेबखांनानै जोंनि इयुन जेनेरेसनफोरनो जोङो दिन्थिलांदों जे बे गामिखौ मोनसे दानि फरायसा लाबोनायाव सोर सोरहा अबदान दं मामोन फरायनायावनो बोरै माबायदि थासारिमोन बै समाव समाज जानायाव बे बर'नि समाज थानाय ओनसोला बोरैमोन बा बे गामिया बोरै सृष्टि जाखो जोंनि सान क्लाबा सोर सोरनि अबदाननि गेजेराव बेरखांनो मोनखो बे सान क्लाबनि गेजेरजों दिनै जोंनि बर'आ मोनसे हारिमु गेलेनाय बादायनायाव जौगासारनो हानायखौ जों नुनो मोन्दों बेफोर बोरै फैखो बेनि मोनसे जि हाबाफारि जों लानाय जादों बेखायनो जोंनि जे बे 25 बोसोरनि गेजेराव जि समदान जालांबाय आन्दलन मुभमेन्ट बड'लेण्ड मुभमेन्ट जोंनि जेल जानाय बुथारजानाय बायदिसिना सेक्रिफाइस खालामनाय जे मानसिफ्रा जोंनि गेजेराव दङ बिथांमोननि न'खरखौ जों गोसोखांनो सानदों बिथांमोननो जों मान बिलाइ जोङो गांफा गांफा गथायगोन बेनिफ्राय जोंनि जे समाजनि दैदेनगिरि बिथांमोननोबो जोङो गांफा गांफा साइटेसन मान बिलाइ बेखौ जों गथायनानै जोङो मोनसे मोजां हाबाफारिनि गेजेरजों जोङो सुफुंनो सानदों जाहाथे बे मोनसे जोंनि इयुन जेनेरेसननि थाखाय गोसोखांथि जायो बेखौ जों सामलायगोन आरो उननि जेनेरेसना बे मोनसे आदर्श बिबानफोर लानानै मावबोनाय मोनसे सुबुंफोरनि जे मोनसे दिन्थिनाय लामा बेजों आवगायलांबाय थागोन आरो साबसिनै हाबा मावगोन आं बेखौ खावलायदों साबायखर थाबाय बिथाङा गावसिनि जे 25थि बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बिनि एम एन अबजेक्टिभ बेखौ जोंनि मिडियानि गेजेरजों एबा जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायबाय आरो बे मिथिनो हाबाय जे दिनैहाय सान क्लाबनि बानजायनायाव जे हारिमुवारि हान्जा सुरनाय हाबाफारि बियो बे समाव सोलिगासिनो आरो मानि थाखाय बे हाबाफारिखौ बिथांमोनहा लानाय जादों जों बेयाव आबुङै मिथिनो मोनबाय जों दा नुनो मोनदों बेवहाय गोबां बेवहाय सेंग्रा सिख्लाफोरा माने बेवहाय बर'नि दोरोङारि जे दामग्रा देग्रा बा बर' हारिनि संसार जानायाव गोदोनिफ्राय सोलिबोनाय जे नेमखान्थि आसार खान्थि बैफोरखौ दिन्थिफुंनाय जों बेयाव नुनो मोनदों बेयाव गोबां माने गामिनि बोराय बेन्थ' रायजो राजा सेंग्रा सिख्ला लोब लोब ओंखारनानै बर'नि जे दोरोङारि आसार खान्थि नेमखान्थि संसार जानायाव जों गोदोनिफ्राय माबायदि थांनानै थायोमोन बिनि जे दिन्थिफुंनाय समायना रमायना दिन्थिफुंनाय जों बेखौ नुनो मोननाय जादों